खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 आसिन 1433 मायथाइ एबा 15 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा लानाय थिरांथाफोरा गिदिर मुलाम्फा होगोन। गोजाम थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखौ मोननो हायो। बिसोरो सुबुंफोरनि दाहारखौबो सुख'गोन। न'आव मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा गसर होजानो हागौ, साननो गोनां जानो हागौ। खामानिनि बांद्राय जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बांसिननिफ्राय बांसिन सम हगारगोन। रांखान्थियारि महरै दिनै मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय सरासनस्रा जागोन। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा सम्पथिनि फालांगि बायदिनिफ्राय मुलाम्फा जागोन। बेयो जाफुंसारनायनि सप्ता। जायफोरा रोखोमसे खामानिखौ लुबैयो बिसोर आबुं जानो हागौ। नों सासे लोगोरिनिफ्राय मुलाम्फा जागोन। सानफ्रोमबो हाबा मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआव दावराव-दावसि जाबाय थागोन। नखरारि जेंनाफोरखौ सुस्रांनो खाबु मोनगोन। मान आरो सनमानआ बांगोन। मिथुन राशि। मिथुन राशिनि थागिबिफोरा दिनै खाफाल मोनगोन। थाबथानाय रांखौ हरफिनगोन। बे साना नोंनि थाखाय मोजां जागोन। लोमजानाय बायदिफोरखौ हमदांनो हागोन, नाथाय थाबैनो बेनिफ्राय रैखा मोनगोन। मोनसे गोदान बिथांखि दानाय जागोन, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। जिउनि बयनिख्रुइ साबसिन खोन्दोनि गेजेरजों थांनाय। नोंथाङा गावारि आरो जिउराहायारि जिउआव साबसिन जागोन। कर्क राशि। केन्सार सुबुंफोरा दिनै जायखिजाया जिंगानिफ्राय रैखा मोननो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव सोलायनाय फैनो हागौ। नोंथाङा दावबायनायाव थांनांनो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय जायखिजाया खामानिखौ जोबोद सांग्राङै माव। नोंथाङा गुबै सम्पथियाव फालांगि खालामनो हायो। नोंथाङा बायनाय आरो फाननायाव मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा जिउनि जायखिजाया जेंनाखौ मोजाङै सामलायगोन। सिंह राशि। आथिखालाव सिंह राशिनि सुबुंफोरा साननानै रांनि लेनदेन खालामनांगौ। जुदि नोंथाङा रांखौ फान्दायनाय नङा, अब्ला नोंथाङाल' मुलाम्फायाव थागोन। सांग्रां जानायनि जोबोद गोनांथि दं। जायखिजाया गोदान खामानि जागायनायनि सिगां सांग्रां जा। जेंनाफोर सोमजिनो हागौ। खामानिनि जायगायाव सोलायनाया जाथावना। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला नोंथाङा गेलेमुआव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नखरजों सम हगारगोन। कन्या राशि। नों माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। आंगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। गावारि जिउआव फिसा-फिसा सोलायनाया जाथावना, जाय नोंथांनि जिउ राहायाव गोहोम खोख्लैनो हागौ। गावखौ थुलुंगा हो। नोंथाङा मोनसे गोदान साख्रि नागिरनांनो हागौ। नों गावनि जिउ लोगोरिजों सम हगारगोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। गोब्राब नाजानाया आबुं जागोन, नाथाय बेनि बायदियै फिथाय मोननाय नङा। दिनै गासैबो खामानिखौ गोजोन आरो सहायनायजों खालाम। बबेखानि, जायखिजाया गोजाम थाबथानाय खामानिया आबुं जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। हाखु-दाखु जेबो खामानि दाखालाम। जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनि सिगां आबुङै फोथायथि था। गावनि गावारि जिउआव गोसो हो आरो गोनांथि जायोब्ला जिउ खुंनायाव सोलायनाय लाबो। वृश्चिक राशि। दिनैनि साना स्कर्पिय' सुबुंफोरनि थाखाय मोजां सान। बेयो नोंथांनि सिमांफोरखौ जाफुंहोनायनि सम। नखरारि आयदाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावनि खामानियाव गोसो होनांगोन। गोदान साख्रि मोननो थाखाय मोजां सम। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। बे समाव खालामनाय रां थिसननाया नोंथांनो इयुनाव मोजां मोनफिन्नाय होगोन। धनु राशि। दिनै हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। खहा जानो हागौ। नोंथाङा बबेहायबा बायजोआव थांनांनो हागौ। नोंथाङा फालांगियाव गोदान सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला बादायलु आनजादफोराव जाफुंसारनायनि आसा दं। जिउनि सायाव मिजिं थि।
माखासे गावारि आरो जिउ राहायारि जेंनाफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा दिनै सांग्रां जानांगोन। गाज्रि साननायफ्रा गोसोखौ दुखु होनो हागौ। बुथुमनाय धोना खमायनो हागौ आरो रांनि जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनाव नोंथांनि जिउ राहा आरो खामानिनि बागै बिजिरनो सम दं। जुदि नोंथाङा बेयाव गोसोआरि गोजोन मोना अब्ला बेखौ नागारनांगौ। जायखिजाया सम्पथिजों सोमोन्दो गोनां आयदायाव नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनाया गोनांथार। आंगोफोरजों बांसिन सम हगार। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि थागिबिफोरा हा आरो सम्पथिनि खामानिफोरनिफ्राय रां मोनगोन। गोदान बिथांखिफोर बानायनाय जागोन, नाथाय आबुं जानाय नङा। नाथाय बे साना नोंथांनि थाखाय मोजां। मावख'आरिफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। दिनैनि साना फालांगिनि बेलायाव मोनसे मोजां सान, नाथाय लेनदेनफोराव सांग्रां जानायनि गोनांथि दं। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा होनना बुंनो हायो। थिरांथा लानो गोख्रै दाखालाम। फै जों थार खाबुखौ नेथ'नि। जायखिजाया दावराव-दावसि आरो नांज्लायनायनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि गावारि जिउआव सिरि था। दिनै नोंथाङा मुखुब जागोन। जिउ राहायाव मोजां दिगनि फारसे आवगायलांगोन। नखरजों सम हगार। नोंथांमोनहा जीके मेथ्स इडुकेसननि भिडिअ नायनो गोसोब्ला ब्रह्मपुत्र ब्रेइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।